जाथाय जानाय दिनखालिनो जाथाय जानाय जायगायावनो नोंनि फना अन दंमोन हो मानो बै जायगायावनो एकदम मारै आदा हो मारै आं बेफोरखौ मिथियालै सिस्टार माबा मिसआन्डारस्टेन्डिं जादों खोमा आंथ' एखनबा थांलाय फैलाय खालामखायोना जानोनो हाया मानोना नों बिथिं बारा थांलाय फैलाय खालामखाया आं मिथिगौना आरो जोंनावबो थांनोनो थाङा नोङो गुबुन दस्रा लामाथिंसो थांलाय फैलाय खालामोमोन अब्ला बै सानखालिल' मानो आदा ओइ सिस्टार बे गोरोन्थि दे आंखौ जानला मानला बिदि हमनो हाया जोंनि न'खौ सावग्रा नों आदा हो नोंनो खालामखादोंना बेफोरखौ एसेबां चुथुर हो आं नङालै सिस्टार आं नङा नों गोरोन्थि बुजिबायदां नों मा सानामोन नोंखौ जों हमनो हाया आरो नोंजों लोगोसे नोंनि साथिफोरखौबो हमबावगोनसो जोङो सोरबा दंफाबा मानि थाखाय बेफोरखौ खालामा नोङो आं जेबो मिथियालै आं मिथिया जेबो नङा थानायाव जों थांबानो बुंखागोन बियो जेला दोखो दोखो दामग्लि जागोन अब्लासो खुगा खेवगोन बियो माथो बेखायनो हायोबा थाब बुंखा आदा नों जानखौ खिन्था मानि थाखाय नों बेफोरखौ खालामा आथ' गयारि थां बिनि फुरा रुमखौनो थालासि खालामजोब जेबो गैया आंनि रुमावलाय मा मोननो सिस्टार जेबो गैया येस मेडाम जागोन खना खनला सिं सा जेरावबो नायजोबो नोंथ' बासिलाथ' आदा नों जुदि बेफोरबायदि टाइम मावदोंबा नोंथ' हमजाखाबायानो नोंखौथ' एकदम लोमबासो थिनहरखासिगोन आङो नाथाय बेफोर गासिबो नंखायसो जोंबो नोंखौ ओरैनो हमाखैना प्रुफ दंखायसो हमदों नाथाय बेल'जोंलाय मा जानो नोंथ' पेट्रलबो लायनो थांदोंमोन ना CCTV आव माथो नुजादों नोङो हो जोंनाव फुटेज दङ नों जेरावनिफ्रायबो बारग'लाथ' आदा जेरैबाबो हमजाखाबाय नोङो मा ओइ सिस्टार आं बेफोराव गैयालै बे मोनसे मिसआन्डारस्टेन्डिंसो जादों आं जेबो खालामाखैलै जेबो खालामाखै बेफोर फान्दायनायसो बेफोर जेबो फान्दायनाय नङा आरोथ' नोंनि फिसालाया हो आयं नोंनि फिसाला मोजाङा जोंनि न'खौ सावनाया बे नोंनि फिसालायानो आरो रावबो नङा नंखाय आयै नंखाय आं बेफोराव गैया नोंथाया बेफोरावलाय मानो खालामनांगौ बेबायदि नोंसिनि न'खौ नङा गुबुनासो खालामदों दे बरबाद खालामो जोंनिथ' नोंखौ माबा मा होनोमोनलाय जेनेबा असे नङाबाबो गामिनि होनना सिनायबोनोमोन ओइ आं बेफोराव गैया होनदोंलै नोंसोरबो मा आरो सिगाङाव साननांगौमोन ना आदा ओइ थुनथुलि आयै आं थाङा थानायाव आं जेबो खालामाखैलै मावनानै थाङाबो गगोन ओइ थुनथुलि मोजां खालामासै नोङो बेफोरखौ एकदम सिरि थायो गावनि फिसालानि दायखौ मोनथिसेयावबो बेखौ बुंनो नागारि नों आंखौसो उल्था बुंदों आंनि फिसालाया बेफोराव गैया बुंखाबायना आङो बोरै गैया जानोलाय आयं गासिबो खिलाबानो नोंनि सालानि सायाव गोजा आरो आं ओरैनो हमफैयाखै फोरमान दंजोबो बेखायनोसो हमदों आरो CCTV फुटेजावबो बेखौ पेट्रल बायनायाव नुदों एसेबां पेट्रल मा खालामखो बियो नोंसालानाथ' गारिबो गैयामोन आरे दिगदार दं थुनथुलि हगारनोबा हगार आंनि फिसालाया मोजां बिहाथ' मालाबा सम लोगोफोरजों बेरायनोथ' थांखायोआनो बेहायनो बायदोंदां आरो आयै बेबायदिनो आं जेबो सावथाराखैलै रावनिबो न'खौ मोनबावनो लुबैदों हा आरे आयं जों नोंसालाखौ ओरैनो लांफैयाखैना टाइमाव दों जेला थांखानांगोन जोंनि न'खौ सावदोंथ' बियो मा दायाव सावनांगौ बेबायदि बियो आरे सावनायखौथ' नुवाखैना बेबाबा सोर सावा नोंसिनि न'खौ नुवाखै र' आयं नाथाय बै जाथाय जानाय समाव नोंसालानि फना माने एक्टिभ दंमोन जोंनि न' सेराव मा जाबाय जेरा थांलाय फैलायबो खालामनो हानाय बेखौलाय मा आरो बेखौथ' डाइरेक्ट सन्देह खालामजायाना नङा आयं नङा थानायाव लांबानो सब गासिबो खुलिना बुंजोबगोन बे आदायाबो हाय आब' बेफोरबायदि खालामगोन सानथाराखैमोन नोंसालाखौ मानोलाय बेफोरबायदि बुंखो नोंबो आंनि फिसालाया बेयाव जेबो खालामाखै गोरोन्थि गैया बिनि दाथ' नै गासैबो फोरमानफ्रानो नोंसालानि सायाव गोजा आब' दाथ' थानायावथ' थांनानै एसे पुलिस इनभेस्टिगेसनाथ' जाखागोनानो नङा आंनि फिसालाया बेफोरबायदि खालामनो हाया हाय दायनिगिरिया हले साजा मोनखाथारनांगोन बेफोरबायदि मोजां खामानि मावाखैना नोङो ओइ सन्जिब बेबायदिसो नोंनि आखला ओइ बाजै मा बुंखो नोंबो आं बिदि गैया आं सावाखैलै गामियावबो मिथिं खुंनांगोनहाय आरोथ' नोंसोरो जवाब होनांगोन नंगौथ' आयै बेफोरबायदि खालामनाया मामुलिथ' बाथ्रा नङा नों आयं फिसालानि गोरोन्थियाव नों पर्दासो होनो नाजाबावबाय बेफोरखौ मोनथिसेयावबो आरो रायनांगौसो बेखौ जे बेफोरबायदि खालामदावबाय आरोबा इयुन समाव मा खालामगोन बाथ्राया बोरैबा जागोन थुनथुलि हगारनोबा हगार आंनि फिसालाया नङाबा उनाव नोंहा दिगदार जागोन खिन्थु आं रावनिबो दिगदारखौ मोनथिया जायखिया आंहा मोनसे जाथाय जादों नालाय बे जाथायनि फुरा एन्टेक थांथारनांगौ आंहा आरो बिनि सायाव दायनिगिरिखौ जेला हमना मोनबाय बेखौ साजा होनायाबो जोंनि खामानि बेबायदि मानसिखौ अब्लासो उनाव बेबायदि गोरोन्थि खालामनाय नङा मार दिन सारलै दिनै बोरै हमनो हाखो बे आंखौ दिनैनो आं हमजानो गिनानैथ' न'निफ्राय जेरावबो थांखायाखैमोन नङाबा सन्देह जागोन सानखानानै थेवबो आंखौ हमना मोनबावबाय आदा नोंसिनि न'खौबो सावना होजोबसै नामा फुरानो सिस्टार बिदि नङालै आं सावमाराखैथ' बे थाबा बेफोरबायदि एसेबांनो गुबुनखौबो साननांगौहाय मालायनि खस्थ' दुखु दाहा बेफोरखौ सानालासे डाइरेक्ट नों थाग्रा न'खौनो बिदि सावना होबा जागोन ना मा मोनखो नों मा दुश्मनिनि थाखाय बेबायदि खालामखो गाव थाग्राखौबा सोरबा बिदि खालामबा बोरै मोनगौमोनहाय गोसोथ' जायो नोंखौबो सावथ्रमजोबनोलै आदा गाज्रि मोननाङा
थेवबो मा खालामनो नोंनि आखलावनो बुंजानाय जाबायना आरोथ' बुंखादोंमोन ना आङो जेब्ला दायनिगिरिखौ मोनगोन आं डाइरेक्ट बुद्रु लांगोन पुरा मोनथिबायना बेनिफ्रायथ' साजा मोननांगौखौथ' मोनखागोनानो गनाय नङा दा मा मोनखोहाय नों जोंनि न'खौ बेफोरबायदि खालामनानै हो पापि नोंसोर हाजार बुंब्लाबो आंनि फिसालाया बिब्दि खालामाखैहाय बाद दोन आयं आंनि जायगायाव लांनि आं नोंखौ आं जाबाय सिस्टार इगारांखौ सिस्टार मेडाम नै माबा दुंग्राया मोनबावबाय पेट्रलनिया आरो मोनसे मोनबावबाय मोनसे प्रुफ मोनबावबाय बेलाय दंखायोमोन दा सिस्टार न'आव बाहायबाय थाग्रोसोमोन गारि गुरा गैया नोंनाव बोरै थाफैबाय थाखोलै आदा थ'दो बाखि हजों रायलायनोसै थानायाव सिस्टार इखौ आं लोंबायमोनथ' आंथ' मोजां मोनखायो बेखौ फरायनो मामायाबो लाबोदों आंनो सानडे मानडे टुइसडे वेडनेसडे थार्सडे फ्राइडे सेटारडे आया गथ'आ माथो रोंजोबनानै दं बेखौबो रोंगौ आं जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल मे जुन जुलाइ आगष्ट सेप्टेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर आंथ' रोंखाबाय बे गथ'आ लेखा गोरों जानो मोना बेखौथ' एकदम आङो जाम्बिसियानसो बानायगोन बिदि सैतान जानो हाया बियो नङाब्ला आंहानो खैफोदाव गोग्लैगोन देनां लोगोसेथ' आंनि मोनसेबो खोथाखौनो लानाय नङाना बे लेखा रोंबा ओइ मिलि लाबो हरै हर लेखाया मा जाबाय थादों नों बेयाव माखौ फरायफ्लाबाय थादों आयै आंथ' लेखासो फरायदों दोन आरो बेफोरखौ बिसिनाव मानो गाखोना थादों नोङो खामानि मेरला दंसैयो लेखासो फरायदोंमोन खामानि बानायना होयो बे बिसिना सादरखौ सोर सुगोन नोंनि आइया फैना सफैगोन नोमैया साला गथ' जाथुगोन गाबबाय था आरो नों बिदिनो नोंना नोमफाया बुरखायफैगोन नोंखौ बे लेखाया नोंखौ जाहोगोन लेखा फरायनोनो बियो आंथ' लोंबायमोन ना जानुवारि फेब्रुवारि खुगाखौ खेबसिनसो आं खुगाया जाबाय खेबो थां गोख्रै बेयाव आलु रुना दोननाय दं बेखौ जिरि थां गोख्रै थां आं जिरगोन दानिफ्रायनो जानुवारि फेब्रुवारि ABCD माबा माबि आरो लेखा रोंबाबो आंनि फिसाफ्रासो रोंगोन देनां बे नङा आंनि फिसाफोरासो लेखा गोरों जागोन बबिनि ना बिमा दङ ना बिफायाथ' बाथो आरो फैदों बियो बांद्रायखौबाबो नायनो हायाहाय आङो बिफायाबो बिफा गथ'नोबो बा ना बेदरखौ बुरजा जाहोनो बिखौ मोजां जोथोन ला आं बिनि बखालि रुवाथि नामा न'ख्रानि मोजां मोनाहाय आं बांद्रायखौबा ओमफ्रायथ' नाया नङा नायबाय आङो बे गथ'आ देरबायानो खामानिबो मावनो हानाय जाबाय आरोलाय मा नांबावगौ न' सिङाव हाबबानो माथो दाबो गोसोफ्रानो बोरैबाल' मोनखायोलै आंनि दासिमबो नोंखौ बावनोनो हाखायाखैबा आङो नाथ' माब्लाबा बावगोन मिजिउले हाथरखि बेबि बेफोरनि थाखायनोथ' आं बेनिफ्राय गोजानाव थांदोंमोन थेवबो मा खालामनो गोसोआनो बावनो हायासैबा नोंखौ सफैबाय ओमफ्रायथ' नै नोंनि थाखाय आं मा बानायसोदोंथाय नों जागोन ना जाया जाखो जोहोलाव जाया जाबाय नों बानायनायखौनो ओमफ्रायथ' बेसेबा गोबाव जाखाबायलै नोंनि ओंखाम ओंख्रि संनाय जेखौखि सङा जायिया मेहेर बेखायनोथ' आं दिनै मा बानायसोखादों नंगौ होमबा लाबोदो ना बेखौबो नों सोंलायनांगौ नालै माथो ओमफ्रायथ' हाथरखि बेबि नों मिथिगौना नोंखौ नुबा बेसेबां मोजां मोनो आङो हाथरखि बेबि आंनि हाथरखि गासैबो सिमां बायदिसो जालांजोब्बायना बेबिलै नोंनि अनगा थांना थानो जोबोद गोब्राब मोनबायलै आङो बावनोनो हाथारासैलै आं नोंखौ एसेबो मा खालामनो गोसोआनो थिनाबा मेहेराबा मेहेर दाबो बिनि रावानो रिंखांफैयोलै आयै जेन साया माया बेखौनो नुनाय बायदि मोनबाय थायो आङो आबा मिथिगौ नाथाय ना जाय बयनिख्रुइबो बांसिन नांगौ बेखौ बावनो जोबोद गोबाव सम लायो आरो गोसोआबो बेखौ बावनोनो थिना नाथाय अब्लाबो जिउ थासान्दियावलाय जों थांनानै थाखानांगोन ना सासेनि जिउआ थांब्लाबो नोंनि जिउआथ' जोबनानै थाङाखैना नोंथ' थांनानै थानो नांगोन आबा दंगासिनो माथो आयै जिउआवलाय बिदिनो सुखु दुखु थाफाखायो आबा बेखायनो नोंबो आवगायलांदो जिउआव आवगायनो नाथाय माबोरै आयै समाबो बेनो बे थायाना सना बेखायनो
जाथोखि बिहामजोआथ' फैफिनखाला थेवबो नों साननानै ला जे माब्लाबाथ' नोंनि जिउआ मोजाङाव फैफिनगोन मा मोजाङाव फैबावनो आयै बिदि नङा सना नों जेब्लायबो पजिटिभ सान ना थै मा पजिटिभ सानबावनो आयै गासिबो साननाय मानि फेलें अब्लाबोथ' आबा बाद दोन आयै आरोथ' बे जिउआव आंनो गुबुन आरो रावखौबो नांखालानो माने हिनजाव थिनजाव बाद दे नांगौबा है गोनांथारबा मालायनि फिसाफोरखौनो आं आराम खांफैगोनलै मा होनखो आबा औ नोंसोर बांद्राय बुंबाय थाबाब्रा सोरनिबा फिसाजो फिसालाखौनो लानानै दोनफैगोन आं बिमा बिफा गैजायै जियानो जा सोरबा मदद गोनांफोरखौ आबा बिदि जाबाय बायो नामा हो जायोलै आयै मेहेरना गासिबो सोलिजोबो ना दे आबा दे जायखिया फैदो एसे माबा माबि जाग्रा बानायदोंमोन आं जाफैदो औ दे आयै थांगासिनो आं र' दे बिदिब्ला आबा सनामोन दिनै भिडिअखौथ' बानाया नंदोंमोन माने लाबोथ'वा नामा सानदोंमोन दिनै नाथाय लाबोनाय जाबाय आरो मानोना दिनै एसे लोमजानो ओंखारगासिनोलै आंखौ बेखायनो भिडिअखौबो बारा गोलाव बानायनो हायासै जायखिजाया सनामोन जाखिनि बानायबाय बेखौनो लाबोनाय जाबाय दे माखासे माने नेनानै थायो नालाय बिनि थाखायनो बेखायनो जों दसेब्लाबो नुजाफैबाय सनामोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्लाबो इसेबाबो आरो नायनानै गाज्रि मोनब्लाबो स' थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय सनामोन दे अब्ला ससे दंबावो भिडिअआ नायलांदो सनामोन फैनो फैयाबा नोंनि आफाजों जमा जादो लिंहरसां नोंनि आफाखौबो जागोन दे आयै आंखौ जेबो मावनो दांनोबो गोसोआनो जालालै जानो लोंनोबो गोसो जालाय लांला थेवबो थांनानै थानो थाखाय जानोबो नांगौना उफाय गैया गोसोफ्रालाय मालानि दिनाव सान्थि मोनबावगोनलै आंना मेहेर हो दे जि जायो जाबाय थाथोंसै दे लाइफआव दसे थाना ओंखारलांसैलाय आं लोगोफोरजों हामथारबायहाय आइ बे पापिखौ हमनो मोनबाय बे आदा सनजिबासोमोन औरा थिग्ला बेनोमोन गामिनिनो मानसि जाना हा जोंनि न'खौनो बेबायदि सावना होबाय बियो हा बेजोंलाय जोंहा मा सुथुर दंमोन देनाय हा ना नांलायोमोन ना मायोमोन जेबोआनो गैयामोन औथ' आयै ने जिखियानो जाया मानो हमजाबाय मोजां जाबाय दे आयै आरोथ' एबारसो मोनसिगोन बियो साजा मोनथिगौ बेहा जेबो दुश्मनथ' गैया नाथाय आंजोंसो दुश्मन जानो हागौमोनलै आयै नोंजों हा नाथाय माबोरै आइ औलै आयै मानोना दाख्लैहाय जों बिसिनि सासे लोगोखौ हमदोंमोन ना बेहायनो बियो गावसिनि लोगोनि जानानै हगारनो आंजों माने रिकुवेस्ट खालामफैदोंमोन आरो बाथ्राया बिदिसो होनबा थुनथुलि औब्रा सान बिदिनो जानांगौ बेखायनो दा खिथेर लाफिननो थाखाय बेफोरबायदि खालामदोंदां आयै हायफा मुहा फाफि जानांगौना सोरबा औरा आयै बिनि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट लेखा माबा माबि लस जाजोब्बायलै गस्ला जि जोम बेनोथ' थिग्ला नाथाय नोंसोर दुखु दाजा बेखौबो सास्ति होफिनगोन गावखौबो बेफोरबायदि सावथुनबासो मोनथिगौमोनहाय हो आंबो एसेल' बुनो बाखिहाय बेफोरबायदिखौ होनायाथ' होखानांगौ बेखौ आयै नाथाय नोंसोर नांलाया दे बुनांलाया आं दंखायोना आंनो बेखौ लागावगोन मानसिखौ औ थुनथुलि होखालै एकदमबारे माथो सान बिदिखौ खाथेर साथेर गैया जायखियाथ' आइ थुनथुलि दा आइनिफ्रायबो सास्ति मोनखासिगोन बियो गामियावबो मिथिं लिंजाखाबायानो औब्रायै नाथाय बिमाया हले बाब दाबो दुगियानो लाजाया फिसाला जेरै बिमायाबो एरियानो लायो एसे थेराखान गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि मानसिखौ सैखाथारालै आंबो आयै ओमफ्राय बे आयंआबो बांद्राय देखायखायो आगोलनिफ्रायनो दा नुदों गावनि फिसाला एकदम गाज्रि महा गुन्दाखालै बोरैबा औब्रा राजा थिग्ला बेफोरखौ बेफोरबायदि होनाबा माथो होनबावनो ओरैबायदि गाज्रिना नङाबा माथो हा बे सिनेमाफ्राव नुवा होमबा दाखुफ्रा बेफोरबायदिनोथ' बियो दे आयै ओमफ्रायथ' दा हमजाखाबायना मानसियाबो आयै ओमफ्राय नै जावैसो बे पापि हमजानायनि जोंहाबो एसे साहा स्राय लोंसैहाय ज'नो ना मा होनो औ आयै थांदो ना फुदुंहैदो आं बै दादिनि दखानाव मा मेथाइ मोनो लाना फैनोसैलै बे साला पापि हमजानायनि जागोन दे आबा थिग्ला थां सना थां लायना फैथां हनै नों गुमैयाबो साहा लोंलांथोंसै हाथायाव थाङो ना मानो बिसोरबो ओइ गुमै दायो हले चावमिन लाबोफाखा आङो ओमफ्राय मम' बिराद गोथाव मोनखायो आङो जालायबाय नै बेना गथ'आ आबानाबो दे हाय दे दे जागोन दे आं थिग्ला साहा फुदुंहैनोसै माबा थांदो आबा थां बिगुमैयाबो बिगुमै आरो बे गथ'आबो गथ'सै हामबायहाय आइ हा बेसेथो दानो नांलायखानांगौ जाखो देनांहाय नै बैसागु बोथोर सफैनोसै देनां हाबा जाखांबा नांलायदोलाय आरो एसे थुनथुलिनि हाबा जानो एकदम रेडिखा नामा नोंसोरो औ ब्राबो गुमैजों नोंजों थाब थाब सैमा हरलाय होदो हाबा जानोसै नोंनि जागोन दे मोनजागोन र' थेख्ला मोनजागोन आइ थुनथुलिनि अमा बुन्दायाबो देरैखासैहाय नै हाबासिमहालागैनो सिथारनो मोना माथो आंनि अमाखौ आंहालाय बेखौ देनांहाय माबा मोनबावगोन बेखौ आं हाबायाव जायालै आयौ हामानोसै आइ जेबो नङा दे आसोल नों जगार खालामगोन ना सानना जागोन दे गासिबो खालामगोन ना आया बे साना माला सफैबावगोन दे बांद्रायखौबा नेनो बायोना आङो माबा मोनसे इमारजेन्सियाव थांनांबाय दाबो फैयासै माबा बेंकनि प्रब्लेममोननो माबा जाखो माला फैबावगोनलै बे फैसान्दिथ' आङो नै मेथाइ जानो लुगैनायासो हाथारलालै
बेहायनो कफि लोंसै नामाथाय आङो बेहायनो दसे कफि लोंसै आङो बेनोसै माइनाबो एसे फ्रेस जानानै थागोन ना फनबो हरबाय आं गैया हमस्रायासै गारि सालायदोंदां बाराबा दे आरो थुन्दुलि दसे कफिखौनो लोंसैलां बेवहायनो न'आवथ' साहा लोंनानै फैखादोंमोन र' नाथाय आरो बहा जायोब्रा टेनसन थेनलाफ्रानो बारा ना बेखायनो आरो कफिखौनो खेबसे लोंना होबावनोसै आं माबा थावथाराखैलै आं जानाय लोंनायखौबो खम बासिनो गोरोंलै मानोना जानला मानला फुजोलाबायथारालां साहाबाबो कफिबाबो जानाय लोंनाय ओंख्रि ओंखामबाबो आया माथो आंनि सनासैलाय आरो बेबो हारसिं कफि लोंबावदों लोखि थासान्दियावलाय मानो हारसिं बेलाय ओरैनोबाबोथ' आंनि हिन्जाव जानो थांगासिनोखा एसे थांना रायलायहैनि आं र' एसे देलायना फैबावगौमोन ना बिदि होनना मोनथिबा ओमफ्रायथ' हेन्डसामबा नुदोंना नुवाखैलै नट बेड लोखि माने किस्मतआनो मोजांखा नोंना जेरावखि थाखा आंनि सनाखौ लोगो मोनखाथारो जों गोजौनि मालिकाबो जोंखौ लोगो मोनजानो लुगैखायोना अ गड थेंक इउलै बेफोरबायदि आंनि सनाखौ आंनि अनजालिखौ बेफोरबायदि लोगो मोनबाय थाबालाय आरो मा नांबावगौ फारसेनिफ्राय भेलेन्टाइन्स ओमफ्राय प्रप'ज डे र'ज डे चकलेट डे टेडी डे गासिबो थांजोब्बायलै मोनसेबो गैला नङाबालाय आंनि सनानो लाबोना होफैगौमोनलां आरोथ' प्रप'जबो खालामनो मोजां जागौमोन ना हारसिं सोरखौ नेदों बेलाय बै एक्टरखौ न' सना नों जुदि थाङाबाबो नोंखौथ' थिखोनानैसो लांखागोन आङो थेवबो खेबसे प्रप'ज मारि नायग्रोनि र' मोनसेथ' टेनसन जोबथ'बाय र' माने बै मानसियाबो हमजाबाय नालाय आरोथ' सासे लोगो दंबावोना बिखौबो पाता लागायना हमगोन र' थाखुमादोंना हाय हो मे आइ माने दसे रायलायनो हागोन ना हे इउ नो थेंक इउ ओइ मा जानो दङ दसे रायलायनोसै ब्रा नों बेहायलाय माथो खालामबाय थादों हारसिं So what's your problem ha माथो जाखो नोंहालाय हा मालि बेबायदि हारसिं थायो नामा आंबो सिंगेल नोंबो सिंगेल सानैजों दसे लोगो मोनबाय रायलायनोसै ब्रा नोंजों आंहा मा मतलब ओमफ्राय हो उफ रागानि रानि माने रागायानो गन्थंआवनो थाबाय थायोलै नोंना गारना बेफोर रागाखौ ओमफ्रायथ' सिगाङाव खिन्थाखानि आंहा बेयाव सासे लोगोखौसो नेबाय दङ So what नोंनि लोगोखौ नेदोंखो आंहा मा जाखो ओमफ्रायथ' लोगोथ' जानोथ' हाखिया भिलेनसो जाखागोन बियो अके फाइन कफि लोंदों आरो लोंबावनो बिहरनाय आङो आंहा लोंखांबाय नोंनिफ्राय मानो लोंनो गाबाखौ लों आरो मानो बिदिब्रा एफा समायनायानो नोंनि थाखाय आं बेसेबांबा फाग्ला जालायलांबाय मानो आंनि गोसोनि खोथाखौ मोनथियाब्रा आंनि गोसोखौ बेखेवना नायबा नोंनिनो सावगारि नुगोन ना बे लक्ष्मण प्रसादा आरो फैबावबायलै अके ओमफ्राय नों मा खालामदों बेयाव ओरैनो दसे ओमफ्राय बेरायबाय कफि लोंनो ना फैबायना बेयावनो ग्रोब बोरैबा नोंखौ लोगो मोनलायबाय स' माबोरै सोलिगासिनो दासान्दि माने लाइफआ It's too bad आरो बिराद गाज्रि सोलिगासिनो आंनि लाइफआ What नाथाय मानोब्रा सिख्ला मानसियानो बेफोरबायदि गाज्रि खबर जायो नामा हामालि सिख्ला मानसिबा गाज्रि खबर जानो मोना जाबाय आरो लाइफआलाय बोरैथो बेनि बे थानो होमबा दिनैनि दिना दिनैनो थाबाय थागोन सोलोंखागोन ना मासे नालेबले वाव थेवानो लाजियाना जियानो जा नायबाय थाथावथाव अनबाय थाथावथावखा मानसियाबो हेद गाबागाव कफि लोङो ना साहा लोङो ना मा लोङो लोंबाय थालै आं रायलायबाय थानो बाबाय नोंबो ना उफ खुगा थानानै रायलायाबा मानो थोलै आंखौ गाज्रि मोनबाबो आं गाज्रि मोननो रोङालै नोंनि रागा जोंनायखौबो आं अननायसो साननानै लायोना हे दाबो फैला आरो साना आरे मोनसे सेल्फिलै मा या आरे नोंथ' बिराद जबरदस्ति माथो हे न' माने आं नोंनि बिराद गिदिर फेनलै नों जे रिल्स बानायबाय थायोना बेखौ नायबाय थायो आङो मा अ येस नंगौब्रा नों आंनि रिल्स भिडिअ नायो आरो होमबा औ नायोब्रा आंबो नोंनि सासे फेन ना माने फलोवार्स नोंखौ बिराद फल' खालामोब्रा आङो औ आरो सासे फेनखौ नों मा मोनसे सेल्फि लानायालाय मा जानो ना जेन'बा जों नोंखौ एथ'बां लाइक खालामो एथ'बां नोंखौ माने जोङो दावगालांथों सानो आरोना आयु हाबाब थुनसुलि बिदिबा नों खायसेनि माबायाव गोसारहैबाय हो आंनाबो बिदि फेन्स ओंखारलायबाय आरो नोंजों मोनसे सेल्फि मोनबाय माने बेखौ पस्ट होसिगोन आङो मी एन्ड माय बेबी माय लाइफ माय लाभ एभरिथिं येस आपल'ड खालामबायलै जागोन दे जागोन नों आंनि फेन्स होननायखायसो ना गुबुनबाबो आं मोनसे सेल्फि लानायाव जेबो नङामोन ना थेंक इउ इउ वेलकाम जेबो नंला दे ओमफ्राय माब्लाथो रिल्स गोदान होगोन माने दासान्दि बानायथ'थाराखै ना गैया बानायनो मोनथ'वाखै दासान्दि जोबोद माने एसे प्रब्लेम ना इखायनो
अके नोंनि रिल्स भिडिअ नायनो बोरैबासो माने सानसे नुवाबानो नोंनि भिडिअखौ मोजां मोनलालै गोसोफोरखौनो माने भिडिअसखौनो नेनानै थाबाय थायो आरोना आङो ओंखायनो नंगौलाय जायखिया थेंक इउ दै थेंक इउ इस नंगौब्रा दे होमबा ना थाथ'लायदो एबारथ' नोंखौ आंनि गार्लफ्रेन्ड होननानै भाइरेल खालामसिगोन आङो आंनि लोगोफ्राबो मोनथिसिगोन ओमफ्राय पाब्लिकआबो मोनथिसिगोन माने आंनि जिप होननानै आरोना स' सुइटलि सना दिनै नोंजों मोनसे सेल्फि मोननानै बिराद गोसोखौनो स्रां मोनबाय आङो मा जाबावनो आंनाबो फेन्स ओंखारबायलै आजिखालि बेखायनोथ' ससियेल मिडियायावबो एसे एक्टिभ थायोब्रा आङो जाहाथे आंखौबो लासैबाबो सिनायलाङो आरोना आयो हाबाब बेखायनोथ' आङो माने लोगो आन्दायनाय नंला आरोखि एबारो आंनि फलोवार्स आंनि फेन्सफोरखौ बिराद मोजां मोनो आङो बेफोरबायदि होनबा आंखौ बिदि सोरबा मोजां मोनो आयो हाबाब थुनथुलि आंखौ जाय मोजां मोनो आंबो बिसोरखौ बेफोरबायदिनो मोजां मोनो आरो मा आंना गोसोआ बिराद गुवारलै ओमफ्रायथ' बोरोब्रा आंना सानसुनिया दाबो सौफैनो रोंलाना आया माथो दाबो फनखौनो हमला थांगोनसैसो खोमा आं साहायाबो जोब्बाय माबा कफियाबो जोबलायलांबाय थांसैलां जों दायो फन हरफिन थागोन बे ओमफ्रायथ' शपिंखौ आंनो लानानै थांसै ओहो बिराद लेट जाबायलै आङो ओमफ्रायथ' ओरैबायदि सिचुवेसन ना एकदम हाखु दाखु थांब्रबनांबाय आंबो दा सासेयासो मावजिया बिराद रागा जोंसिगोनलै बे थेवबो जेबो नङा दे बुरखायगोन ना फनखौबो र' खेबसे हरगोनसै नामा नै माथो बिराद बुरजा मिसकल जाना दंफैयो आंहा आरो खामानियानो सोलाबाखैना नायनोनो आरो बे रकियालाय मा हरलायखोब्रा मी एन्ड माय बेबी भइस मेसेजबो दं माथो र' बोरै जाखोब्रा सोर जाखो बे बाजैजों माथो माय बेबी होननानै बिराद शेयार जासोदो साला सोर सेंग्रा जाखो बिलाय आरो बेफोरबायदि फट' शेयार जालायनाय बेबो गान होलायलायबावनानैसो शेयार खालामबावदों फट'खौबो सोर मोदलाब्रा बेलाय बेबो आंनि हिन्जावजों आंनि थुनथुलिजों आरो थुनथुलि नोङो नोंखौथ' दानो थांनानै सोंहैगोन आं सोर बे आरोलाय सोर मोदला गोदान फैलायखो जेखियानो जाया मानो मोजां मोनाखै आं बेफोरबायदि शेयार जानायखौ आरो बेबो सेंग्राजोंसो सोर सेंग्राब्रा